खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्रा गादाव इउटुब चेनेल नोंथांमोनखौ एकदम आंनि बुगालेले मोखांखौ लानानै गोसो गोरबोनिफ्राय एकदम स्राय बरायहरबाय आरोखि नोंथांमोना माबोरै दङ एकदम आं एसे मोजाङैनो दङ ओमफ्राय आं दासान्दि बारा ब्लगखौनो लाबोनो हाया जागासिनो एकदम टाइमखौनो दिगदार जागासिनो आरोखि नोंखौ नुवाखै होनदों जाम्बा गावखौ मा एसे नुजानो गियो ओमफ्राय एकदम ब्लगखौनो लाबोनो हाया जागासिनो दं आङो एकदम बेस्थ आरोखि ओमफ्राय एसे दुरबल मोननायजों जों बिराद बायो ओमफ्राय दिनैनि ब्लगानो जाहैबाय दिनैनि भिडिअआनो जाहैबाय एकदम एसे जानायनि लानानै फैदों आङो ओमफ्राय नै जानायजों बेमार जायो आंहा ओमफ्राय मानसिफ्रा माबा मोनसे जादोंबा जानानैसो जादों गैयाखौ ओरैबायदि जानायाव नाम्बार 1 लिस्टआव गोलैबाय आं ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो थ'दो बिदिब्ला दिनै मा ओंख्रि संदों आङो थास' बिबारजों बयलार ओमफ्राय अमा बेदर लाबोनो सानदोंमोन अमा बेदरा जेसेनो दाम जादों एसेनो एकदम थोआसो जादों 400 थाखा केजिबाबो बागरगाव बाजाराव थोलायलायला आरोखि ओरैबायदि बेदरखौनो मोना ओमफ्राय आङो अमा बेदरखौ मोनस्लाबासै एकथायावनो थांदोंमोन आङो होमबाबो एकथायावनो बेदरखौनो मोनस्लाबलायबावासै जेनेबा जोंना बाजारा बागरगाव बाजारा बेलासियावसो जायो नालाय अमा बेदरखौथ' मोनासै आङो बयलारखौनो लाना फैबाय बयलारखौनो दा थास' बिबारजों संदों ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जानायनि जागोन आरो थ'दो बिदिब्ला नायलांबाय थादो बारा फेक बखिफोराबा नोंथांमोना खोनासंबाय थानो बागोन ना मा होनो थास' बिबारखौ नै संबाय आङो मोनसिगोनानो आरो बयलारजों थास' बिबार ओमफ्राय मैथा होबाय आं गोखैखौ माबा होआसै मा होनोमोनलाय लेबु होआसै आरो आं जाय बेखौ होनो गोसो होनो हायो जि गोथाव नुखाबाय गोदावनो ओंखामा ओंख्रिया एकदम गासिखौबो थोरसियाव होजोब्बाय माबा मा होनो माथो खुरजालाबाय थानांगौ ना न'आव जानायावलाय एकदम ओंखामखौ एसे बुरजा लाबाय आं दहाय आइ बिमा लोखि फैदों दाउखौ गोदानो नांला दायो गोदादो मानो दाउ मासे दाउजों खेबजानानै दाउ एसे फिसा सेफ्रा थैदों आरो दाउ खेबजानानै दासो नुसननानै गोदानानै दोनसै गाबोन एकदम फुरा स्लिम जाजोबनानै भिडिअ लाबाय आङो मानो होनोब्ला होननानै जाहोनखौ खिथायाबा जानाय नङाना लाइना थांदोंमोन मिथिबाय एकदम गामिनि लाइन नालाय इनभार्टारबो गैया सलारबो गैया ओमफ्राय बिदिनो सोलिनांगौ आरो ओमफ्राय नै जाबाय आं ओंख्रिखौ जाजोबनो हायासै ओंख्रिखौ जाजोबनो हायाबा जानायनि भिडिअ लाबोनो एसे असुबिदा जायो आरो ओमफ्राय जानोथ' हागौमोन ओमफ्राय नोंथांमोनाथ' मिथिखागौना आंखौ एसे देहाया बोरैबा जादों होननानै बिनि थाखायनो आं एसे जानायफ्रा एसे माबा जादों आरो खम जादों नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा अन्नानै लाइक शेयार आरो कमेन्ट खालामदो ओमफ्राय एकदम लास्टाव जोबथारनायाव बुंबावबाय आङो अन्नानै चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो दिनै बे जानायावनो बाय जामाय जोबलायोमोन दिनै बे जानायावनो बाय होनबाय आङो भिडिअखौबो जानांगोन लोगो भिडिअखौबो आं एसेयावनो दोनथ'बाय दे